आगुलायबायनो अखा सिजानानै। उफ। साल बागान सिङावसो दं। ओइ मोनागुलायनोसै अखा हाथेजानानै साथासो दङ जाहैबाय आरो गारियाव बाइकसोबाव जारलाखा। गसखौ दिनै बेयावनो हान्टिं खालामसै। गस हान्टिं बेवहाय दिनै दंना गैया जाखो? हारसिं हारसिं थाबासो बुटफ्रा ओंखारोना, नंगौ नङा? बेखायनो बुटखौ दिनै हारसिङै थानानै बेवहाय नायनि आंखौ सिगिनो हायो ना हाया। बेसेबां साहस दं बुहुतआ, लाजिनानैसो खारगोन खोमालै गावनो गाव। बुहुतआबो गिनो रोंथाराना आंबो। दा सोरबाफोर जयेन खालाम नामा गस हान्टिं आंजों नैबे हाग्रायाव? गस हान्टिं जयेन खालामनो उफाय गैया जानानै दङ दा। हारसिङै बरिं माथो खालामनो ना, इन्टारेस्टथ' खालामनानै थानांगोन जिखुनु। ओंखायनो भिडिअ खालामसै अननानै खालामनाय जाबाय। स' गाइस, नोंथांमोनहा सोरबाफोर लामा सामा अखा हाथेजाबा मा मा खालामनानै थायो आं मिथिला, नाथाय नै आं एसे हारसिंबाबो इन्टारेस्ट लादों भिडिअ खालामनानै। दाथ' हेलमेटखौबोथ' हेलमेट गाननायखाय मोखाङाव अखा हानायखौ बारा आन्दाज मोना आरोखि, खिन्थु जियादि सिजोब्बायना नै बेखायसो आन्दाज मोनो। खिन्थु लामानि गोलैनाय ओमफ्राय बे हेलमेटआव दै थाफैनाय बेखौसो आन्दाज मोनो आरो दाथ'। खिन्थु थांबा हायोमोन आं, खिन्थु एसे इन्टारेस्ट इन्जय लानो लुगैदों, ओंखायनो थाथ'नाय जादों। मानोना बे जायगायाव एसे मानसिफ्रा बुहुत ओंखारो मा ओंखारो होननायखाय आङो एसे बुहुतफोर नुजालाबायो खोमा सानदों। खिन्थु बुहुतआ मालाय बहा जाम्बा जानो, एथ' सोरां बारां बहा ओंखारनो ना। स' गाइस, बबेबाफोर बुहुत ओंखारग्रा जायगा दंबा खोन्थाहरलै नायनां।